लोगोफोर गिबियावनो बयनिसिमबो फैबाय थानाय गेदेर सान आरो गोदान बोसोरनि हामलायनायखौ बावहरनाय थाबाय। दिनै आं दंफायो कापुरपरा गामियाव जाहा ब्रादार जिफतनियाव मिउजिक बनायफैनायमोन फयसा बिन्दोंमोन दिहे जोब्बाय आरो साननैसोनि उनावनो आङो बेखौ आपलड होसिगोन। आंनि चेनेलाव नोंथांमोना थांनानै खोनासंनो हागोन। देहाया जथेस्थ मोजां नङामोन थेवबो देहा दुरबलबाबो आं दिनै एकदम गोसो होथारनानै खनबाय आरो ना खनबाय आरो जाहा बिथाङा ब्रादारबो अलरेडि मिउजिकखौ बनायखाबायमोन। आं देग्लायनो हगारनोसै होननानै फैबाय आरो दिनै खनबाय आरो गोरोन्थिफोर जायोबा नोंथांमोना निमाहा खालामगोन आरो एडभाइसफोरखौ होनो हागोन। लोगोफोर सोरबाफोर जुदि गोदान गोदान मेथाइफोर जुदि खननो सानदोंब्ला जाहा ब्रादार बिथां जिफतनाव फैनो हागोन कापुरपरा गामियाव बिथांनि नम्बरखौ नोंथांमोन होगोन आरो ना आरो बिदिहाय नोंथांमोना खोनासंनो ससे मेथाइखौ आं नोंथांमोननो एसे मिउजिकखौ आं खोनासंहोनो आरो ना। नोंथांमोना खोनासंनो मोनसिगोन आरो नोंथांमोननि अनसायनाय मोनगोन आसा थाबाय। एसेनोसै गोजोन्थों।